खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसियारि बे समाव आसामनि मन्त्रि बिथां इउजि ब्रह्मआ उरखावगोरा ब्रह्मआ बे समाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बे समाव बिथाङा बुंथिदों, बे समाव बिथाङा रोखा बाथ्रा बुंदों। थामहिनबा बिसायख'थिया आसामनि खना खनला जायगाफ्राव उफ्रा बिसायख'थिनि सोलिबाय थादों आरो बे समावनो बिथाङा सिडली विधान सभानि जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिनि जे फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बे समाव बिथाङा बुंथिदों जे बिपिएफनि बिजाथि बिथां सुद्द बसुमतारी बे बसुमतारीखौ बिथाङा थांखिनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों आरो बिथाङा बुंथिदों बे समाव सुद्द बसुमतारीया मोनसे रं टाइमिंआव बिथाङा बिजाथि महरै गसंदों, मोनसे गोरोन्थि समाव। थामहिनबा बे समाव बिथांनि जे बिजाथि गसंनाय बे गसंनायखौ बिथाङा रं टाइमिं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। आरो सुद्द बसुमतारीया आंनि जोबोद मोजां बन्धु गोदो आरो जों कलेजाव माने गुवाहाटीयाव थानाय समाव थांलुबाय थायोमोन। कलेज लाइफखौ आं मिथिया, बिनि उननिखौ आं मिथिलिया, खिन्थु बड'फाजों आं जेला आन्दलनाव थाबायफायो अब्ला माने बिथांखौ लोगो मोनबाय थादों। मानसि हिसाबैथ' बुंनांगौ जेबो गैया, नाथाय बेयो रं टाइमाव केन्डिडेट जाबाय। बिपिएफआ मोजां समाव बेखौ केन्डिडेट होनायमोनबा हामगौमोन, खिन्थु रं टाइमिंआव केन्डिडेट जाफैबाय। आंथ' दा ओंखायनो एडभान्स बिथांखौ खावलायहरदोंसो जे बे इलेक्सननि रिजाल्टनि उनाव गोसो बायनानै थानो नाङा, राजनितियाव ओंखारबाय जेला। बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिथाङा जे थामहिनबा बिपिएफनि बिजाथि बे बिजाथिया सिगांनि समाव बा सिगांनि समफोराव बिथाङा बिजाथि गसंनायबा मोजांमोन, नाथाय बे समाव बिथाङा रं टाइमिंआव बे समाव बिथाङा बिजाथि महरै गसंदों होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथांखौ एडभान्स बिथांखौ सिगांग्रों बिथाङा गोसो बायनो नाङा होननानै बाथ्रा बुंदों। मानोना बिथाङा जेनखागोन आरो जेननायनि उनाव बिथाङा गोसो हमथा आरो राजखान्थियाव जिहेतु बिथाङा फैबाय, दा राजखान्थियाव बिथाङा फैबायब्ला गोसो हमथानो नांगोन होननानै बाथ्रा बुंदों। बिथाङा एडभान्स बिथांखौ गोसो हमथानो थाखाय खावलायदों आसामनि मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे कंग्रेसआबो जिहेतु बिजाथि होदों, बे कंग्रेस बिजाथि होनाया बे समाव एनडिएनि थाखाय मोनसे ब्लेसिं होननानै बाथ्रा बुंथिदों, बोर सास्रिनायसो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। आरो बे समाव एनडिएनि बिजाथि बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ 1 लाखनिबो गोजौआव भट मोननानै बिथाङा देरहागोना रोखा होनानै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। आरो बे समाव गुबुन गुबुन जायगाफोराव बिसायख'थि फोसावदिङा सोलिबाय दं आरो बे समावनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोराबो गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय फोसावदिं खालामनो थाखाय थांनो हायो आरो बियो मोनसे सुबुंखान्थि धारा। आरो बे समाव गुबुन गुबुन समाव बे राजखान्थि दोलोफ्रा बिसायख'थि फोसावदिंनो हायो, नाथाय बे समाव देरहागोना एनडिएनि बिजाथि बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ देरहागोना रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। मिजिंआथ' बे इलेक्सनानो 13 थारिख नभेम्बराव सब दलानो खालामगोन। गाबोन सुद्द बसुमतारीबो फैनो हागौ, कंग्रेसनि सन्जीब बहारिबो फैनो हागोन बयबो। एबाराव जोङो इउपिपिएल हान्जा बा एनडिए हान्जाया गिदिर गिदिर मिटिं खालामनो थांखि लायाखै। बा इलेक्सन मोनसेल' समस्थियाव जों गेलेगोन बिटिसिआव, जे न' जेसेबां हायो थाबायनांगौ, गामि गामि थाबायनांगौ। दिनैबो मेक्सिमाम जों बुथ लेभेलाव मिटिं लादों। जों मोजां नुबाय दा सिडली समस्थियाव अलरेडि 13 थारिखआवथ' फैयाखै, दाबो 2 थारिखल' जादों, 11 दिन आखायाव दङ। मोनसे मोजां हावा बारदों आरो दा कंग्रेसआ बाहाय केन्डिडेट होदों बिराद स्ट्रेटेजिक रिजनाव, माने कौशलगत कारनाव। आरो बिसोर मा जादों बाहाय डाइरेक्ट फाइट जानो नागिरदोंमोन बिपिएफ आरो इउपिपिएल। कंग्रेसआ बेखौ ट्रायंगल खालामनो थाखाय केन्डिडेट होनो हादों, खिन्थु बेजों इउपिपिएलखौ जेबो खथि खालामनो हाया, बरन्स जों मोजांसो जागोन। कंग्रेसआ माने केन्डिडेट होनाया जोंनि थाखाय मोनसे ब्लेसिं। आरो सुद्द बसुमतारीया आंनि जोबोद मोजां बन्धु गोदो आरो जों कलेजाव माने गुवाहाटीयाव थानाय समाव थांलुबाय थायोमोन। कलेज लाइफखौ आं मिथिया, बिनि उननिखौ आं मिथिलिया, खिन्थु बड'फाजों आं जेला आन्दलनाव थाबायफायो अब्ला माने बिथांखौ लोगो मोनबाय थादों। मानसि हिसाबैथ' बुंनांगौ जेबो गैया,
नाथाय बेयो रं टाइमाव केन्डिडेट जाबाय बिपिएफआ मोजां समाव बेखौ केन्डिडेट होनाय मोनबा हामगौमोन खिन्थु रं टाइमिंआव केन्डिडेट जाफैबाय आंथ' दा ओंखायनो एडभान्स बिथांखौ खावलायहरदोंसो जे बे इलेक्सननि रिजाल्टनि उनाव गोसो बायनानै थानो नाङा राजनितियाव ओंखारबाय जेला जियानो जा निर्मल कुमार ब्रह्मआ एबार फ्राय 1 लाखसो भट लानानै देरहालांगोन होननानै जों मोनसे मिजिं थिदों मिजिङाथ' बे इलेक्सनानो 13 तारिख नभेम्बराव सब दलानो खालामगोन गाबोन सुद्ध बसुमतारीबो फैनो हागौ कंग्रेसनि सन्जीब बहारिबो फैनो हागोन बयबो एबाराव जोङो इउपिपिएल हान्जा बा एनडिए हान्जाया गिदिर गिदिर मिटिं खालामनो थांखि लायाखै बा इलेक्सन मोनसेल' समस्थियाव जों गेलेगोन बिटिसिआव जे न' जेसेबां हायो थाबायनांगौ गामि गामि थाबायनांगौ दिनैबो मेक्सिमाम जों बुथ लेभेलाव मिटिं लादों जों मोजां नुबाय दा सिडली समस्थियाव अलरेडि 13 तारिखआवथ' फैयाखै दाबो 2 तारिखल' जादों 11 दिन आखायाव दङ मोनसे मोजां हावा बारदों आरो दा कंग्रेसआ बाय केन्डिडेट होदों बिराद स्ट्रेटेजिक रिजनाव माने कौशलगत खारनाव आरो बिसोर मा जादों बाहाय डाइरेक्ट फाइट जानो नागिरदोंमोन बिपिएफ आरो इउपिपिएल कंग्रेसआ बेखौ ट्रायंगल खालामनो थाखाय केन्डिडेट होनो हादों खिन्थु बेजों इउपिपिएलखौ जेबो खथि खालामनो हाया बरन्स जों मोजांसो जागोन कंग्रेसआ माने केन्डिडेट होनाया जोंनि थाखाय मोनसे ब्लेसिं आरो सुद्ध बसुमतारीया आंनि जोबोद मोजां बन्धु गोदो आरो जों कलेजाव माने गुवाहाटीयाव थानाय समाव थांलुबाय थायोमोन कलेज लाइफखौ आं मिथिया बिनि उननिखौबो आं मिथिलिया खिन्थु बड'फाजों आं जेला आन्दलनाव थाबायफायो अब्ला माने बिथांखौ लोगो मोनबाय थादों मानसि हिसाबैथ' बुंनांगौ जेबो गैया नाथाय बेयो रं टाइमाव केन्डिडेट जाबाय बिपिएफआ मोजां समाव बेखौ केन्डिडेट होनाय मोनबा हामगौमोन खिन्थु रं टाइमिंआव केन्डिडेट जाफैबाय आंथ' दा ओंखायनो एडभान्स बिथांखौ खावलायहरदोंसो जे बे इलेक्सननि रिजाल्टनि उनाव गोसो बायनानै थानो नाङा राजनितियाव ओंखारबाय जेला जियानो जा निर्मल कुमार ब्रह्मआ एबार फ्राय 1 लाखसो भट लानानै देरहालांगोन होननानै जों मोनसे मिजिं थिदों मिजिङाथ' बे इलेक्सनानो 13 तारिख नभेम्बराव सब दलानो खालामगोन गाबोन सुद्ध बसुमतारीबो फैनो हागौ कंग्रेसनि सन्जीब बहारिबो फैनो हागोन बयबो एबाराव जोङो इउपिपिएल हान्जा बा एनडिए हान्जाया गिदिर गिदिर मिटिं खालामनो थांखि लायाखै बा इलेक्सन मोनसेल' समस्थियाव जों गेलेगोन बिटिसिआव जे न' जेसेबां हायो थाबायनांगौ गामि गामि थाबायनांगौ दिनैबो मेक्सिमाम जों बुथ लेभेलाव मिटिं लादों जों मोजां नुबाय दा सिडली समस्थियाव अलरेडि 13 तारिखआवथ' फैयाखै दाबो 2 तारिखल' जादों 11 दिन आखायाव दङ मोनसे मोजां हावा बारदों आरो दा कंग्रेसआ बाय केन्डिडेट होदों बिराद स्ट्रेटेजिक रिजनाव माने कौशलगत खारनाव आरो बिसोर मा जादों बाहाय डाइरेक्ट फाइट जानो नागिरदोंमोन बिपिएफ आरो इउपिपिएल कंग्रेसआ बेखौ ट्रायंगल खालामनो थाखाय केन्डिडेट होनो हादों खिन्थु बेजों इउपिपिएलखौ जेबो खथि खालामनो हाया बरन्स जों मोजांसो जागोन कंग्रेसआ माने केन्डिडेट होनाया जोंनि थाखाय मोनसे ब्लेसिं आरो सुद्ध बसुमतारीया आंनि जोबोद मोजां बन्धु गोदो आरो जों कलेजाव माने गुवाहाटीयाव थानाय समाव थांलुबाय थायोमोन कलेज लाइफखौ आं मिथिया बिनि उननिखौबो आं मिथिलिया खिन्थु बड'फाजों आं जेला आन्दलनाव थाबायफायो अब्ला माने बिथांखौ लोगो मोनबाय थादों मानसि हिसाबैथ' बुंनांगौ जेबो गैया नाथाय बेयो रं टाइमाव केन्डिडेट जाबाय बिपिएफआ मोजां समाव बेखौ केन्डिडेट होनाय मोनबा हामगौमोन खिन्थु रं टाइमिंआव केन्डिडेट जाफैबाय आंथ' दा ओंखायनो एडभान्स बिथांखौ खावलायहरदोंसो जे बे इलेक्सननि रिजाल्टनि उनाव गोसो बायनानै थानो नाङा राजनितियाव ओंखारबाय जेला जियानो जा निर्मल कुमार ब्रह्मआ एबार फ्राय 1 लाखसो भट लानानै देरहालांगोन होननानै जों मोनसे मिजिं थिदों